गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। गिबि खौराङाव दङ एबसुजों फोसावजानाय कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थानि मुं फारिलाइयाव मासि आवग्रिनो हानाय फरायसानि नखराव दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफोरा नुजाहैना खौरां लाहैदों। मुर्शिद दिपेन बर' बिथाङा उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खैराबारि इउएन एकाडेमि फरायसालिनिफ्राय एसएसएलसि 2022 मायथाइनि आनजादाव आसाम रायजोनि गेजेरावनो बर' बिजोंनिफ्राय बांसिन नम्बर मोननाय मुर्शिद मनदिप बर' गासै नाम्बार 582, गासै नम्बरनि हार 97 जौखोन्दो बिथांजों लोगोसे बिमा बिफामोनखौ हामलायथि बावहैयो। उदालगुरि आनसलिक बड' नेशनेल स्टुडेन्ट इउनियन एबा बनसखौ दाफुंनानै लादों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बनसनि आनसलिक कमिटि दाफुंनानै होनाय हाबाफारिया जानानै थांबाय। उदालगुरि आनसलिक कमिटिखौ सा 25 सोद्रोमाफोरखौ लानानै दाफुंनाय जाबाय। आफादगिरि हिसाबै उइलियाम नार्जारि, नेहाथारि सुमन बसुमतारि आरो बुंथिगिरि सनि खाख्लारि बिथांमोनजों लोगोसे बायदि बायदि बिबान मोननाय सोद्रोमाफोरखौ बरायनानै लायो उदालगुरि जिल्ला बनसु आफादा। चिरां जिल्ला बिजुनिनि राफोद रेस्टलिं गेलेगिरि राजु गयारिखौ बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां प्रमद बर'आ मदद होनो खोथा होबाय। राजु गयारिया WWEआव गेलेनो हानाय बायदि मदद होनो खोथा होदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। मैया 9 जुन खालि बिटिआरनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर' राजु गयारिजों जयै सावरायलायनाय जायो। बे सावरायलायनायनि गेजेरजों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ राजु गयारिखौ हेफाजाब होनो खोथा होयो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। जोबोद दुखुनि खौरां। आसामनि बिश्वनाथ जिल्लानि साहा बागान ओनसोलाव थांनाय 8 जुन खालार बुधबारखालि बोथोरनि गोब्राबथार अखा हानायाव हरखाबै गिलु बालु सारअन्थाइ गावनायजों साहा बागानाव मावग्रा आइजोफोरा जायगायावनो जखम जानांदों। बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय माजुलि गय साहा बागान आरो फाबय साहा बागानाव बे गिलु बालु गिख्रंथाव जाथाया जादों। माजुलि गय साहा बागानाव जखम जानाय आइजोफोरनि मुंफोरानो जाबाय शारिद अरां, लक्ष्मी कालान्दी आरो मामि फुमिस। गुबुन फारसे फाबय साहा बागानाव सारअन्थाइ गावनायजों जखम जानांनाय आइजोफोरनि मुंफोरा जाबाय गपि आर्या, पिंकी तासा आरो कुमली खादाल। जखम जानांनाय बे साफ्रोमबो आइजोफोरखौ दा बिश्वनाथ सारियालिनि गंसे देहा फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ होनना मिथिनो मोन्दों। मिरु एबसुआ देग्लाय 14थि कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थाखौ बोहैथि दाननि फैगौ 14 जुन 2022 खालाराव चिरां जिल्लानि बेन्दोङाव थानाय जांख्रिखां फोथार बेंटलाव खुंफुंनो थाखाय थि खालामदों। बेखौनो मिरु एबसुनि गाहाय नेतारि मानगोनां मुर्शिद खनीन्द्र बसुमतारिनि दैदेननायाव मिरु आफादनि मोनसे हानजाया जानो गोनां हाबाफारिनि थावनिखौ मैया नायगिदिंहैदों। बिटिसिआव मुसारि साप्लाइनि मुङाव गेदेर केलेंकारि। दिल्लीनि ठिकादारखौ थगायनायनि दायाव सानै नंखाय दालालिफोरा पुलिसनि जेयाव। सोलायथायनि स्लगानजों बिटिसिनि खुंथाय गावफैनाय इउपिपिएल, बिजेपि आरो जेएसपि मित्रजों दिल्लीनि सोरखाराव जाख्ल'नायनि गेदेर केलेंकारिया सोराङाव फैदों। दिल्लीनि ठिकादार अश्विनी शर्माया सानै दालालिफोर फारियै बिजेपिनि दैदेनगिरि अनुरभ कलिता आरो रुपम डेकानि हेंथायै क'क्राझार पुलिस थानायाव 263/2022 नम्बरनि गज' थिसननायनि उनाव क'क्राझार पुलिसआ गोख्रों संदाननायनि गेजेरजों बाक्सा जिल्लानि बरझाराव दोनखुमानाय 5,000 मुसारि बोखांनो हायो आरो दायनिगिरिफोरखौ हमनो हायो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। न' एसटि न' रेस्ट, न' कमतापुर न' रेस्टजों आक्रासुनि अख्रां गोमसारनाय धर्ना। कच राजबंशी फरायसा आफादनि हरसेखावनाय हाबाफारि। उदालगुरि जिल्लानि सोनाब आरो सानजा जयै उदालगुरि जिल्ला कच राजबंशी फरायसा आफाद आरो उदालगुरि जिल्ला कच राजबंशी आइजो अनसाय आफादनि जथाय बानजायनायाव आलादा कमतापुर आरो एसटि दाबि खालामनानै हरसेखावनाय हाबाफारिया जिल्ला आक्रासुनि मावखुलियाव जानानै थांदों। गोख्रों सोमावसारनायनि गेजेरजों थाबैनो कमतापुर आरो एसटि होआब्ला आरोबाव गोख्रोंसिनै सोमावसारनो आसाम आरो भारत सरकारसिम गोख्रोङै फोरमायदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय। जै बर' हारिनि गोजोन्थों।